बेरखांखाबाय आरोखि गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसे खुलुमहरनाय थाबाय लोगोफोर बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव दिनै जोङो सिमेन्ट बियाबनि आनसलिक मन्दिराव जोङो गामि गंथामजों आर'ज फाला गोलैदों जों दिनै आर'ज फालायाव नुजाथिफैबाय लोगोसे जों गामि गंथामनि गेजेराव दा माने आर'जखौ जोङो सिमेन्ट बियाबाव जों माने आर'जखौ जागायलांगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय लोगोसे आं गेटनिफ्राय देखायलांसै जोंनि सिमेन्ट सापरि बियाबनि आनसलिक मन्दिरा माबायदि माने दासो लुफुंबाय दं दै आरोबाव माने गोदोनि गोजामखौ सेफायनानै दा गोदानै लुफुंदों आरोना दा माने एसे अबस्थाया एसे बोरैबा जानानै दं नोंथांमोना माने कमेन्ट सेक्सनाव माने जानला मानला लिरना हरनाङा आरोना लोगोसे जों दा बानायगासिनो दं नोंथांमोना नायलांबानो जाबाय लोगोसे बाथौ मिसनबो स्कुल दं आरो फार्स्टनि गेटनिफ्राय हाबबाय आङो बे बाथौ मिसन स्कुल आरोना दा बानायगासिनो दं आरो लोगोफोर माने जाथ'वाखैनो आरोना जागायजेनगासिनो दं माने सिगांनि गोजामखौ सेफायनानै दा गोदान लाबोदो आरो माने बानायनो नागिरदो बेनो जाबाय जेनेबा हमना लानो दिदोम दौरि थाग्रा न' लुफुंनायाव दान होगिरि मुं फारिलाइ होनना बुंदों आरोना लोगोफोर सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौतुमनो आरोना जेनेबा हमना ला बोसोर 2019 जेनेबा बेयाव माने जेनेबा दौरिनि न'खर न' जेनेबा गोदान लुफुंनायाव माने नाम होनायफोर नङाबा लोगोसे ना मादै बेयाव माने गासै गामिनि नामानो दंजोबो आरो ना बेखौ दा नोंथांमोना केमेरायाव मोजां नुनाय नङा केमेराबो एसेबां थिग नङा नालाय नैबे मादैमोनानो थायो आरो जेनेबा ना ओमफ्राय आदैया बहा थांदो आदैया गामियाव दं आरो ना दा फैगोन आरो ना जेनेबा आङो हानाय नङा आरो फैनो माने गामिनि मोदाय होदों नालाय दा दिनै जात्रा माबानानै मन्दिर गोदान नालाय फैथा हास'गोन आरो माने मन्दिर अपेनिं खालामदो मा गामियाव जों गामियावनो गामियाव हसनापुरा माने खावनै जाबाय नालाय खावनै जाना दा जों गामिया खोलानिया माने बेलेग मन्दिर बानायबाय आरो दा माने ओरैबायदि जादों खोथाया जेनेबा जोंनि गोदो जेनेबा गोजामखौ सेफायना दा गोदान बानायनाय नालाय ना दा माने एसे एनै माने दासो माने खुन्थाफोर गायसननो ओरै अपेनिं खालामबाय थादो जेनेबा जोंनावबो जायाखै बहुद बोसोर लागोन दे आं दा माने दा मादैमोनानो बेयाव थायो आरो नैबे रुमावनो जेनेबा बे रुमाव माने गासै जोंनि वार्डनिनो जेनेबा बे आनसलिकनि बे फंनैसो बुंलाय दिदोम दौरिनि थासारि जेनेबा थाग्रा न' गोथार न' बेनो आरोना गासै बेसेबां नाम्बार दङ बे नाम्बारा माने मोनसे हमनानै ला नैबे बिबारि नैबे खथाय मोनसे गामि गासै जोंनि आनसलिकनिनो बर' गामिनि गोजारि गासिबो ना हमना ला नङाबा जायबायदि गामियाव जेनेबा अनसुंथाइ होदो बे गामि मोनसेखौ माने मोनसे अब्लिग होखादो आरो ना बेनो आरो मादैया हमना ला बेलेग हारिबो होनाय दङ मेरिबो आं माने एक्जाक्टलि माने मादै बे भिडिअखौ माने आं इउटुबावसो नायदों दे जेबो दुखु मोना आरोना दिनै जोंना गामि गंथामजों माने जोंना आर'ज दंमोन नालाय मा गामिया गोलैखोमोनथाय माने गोसोआव गैला माने जोंनाथ' बुराखर गोलैबाय लोगोसे मादै मिथियो नामा आरो गामि गंनिया मा गामि गंबावदो जोंनाथ' बुराखर बेनिफ्राय आरो माबा जयपुर ओमफ्राय मोनसेया र' दा जोंनाव फैबा मिथिगोन आरोना दा फैबा मिथिगोन आं एसे सारा बेकग्राउन्डफोरखौ तादुनिया तादुनिया आरोना आं ओरै एसे खोथा होनदों
बेनो आरोना लोगोफोर बाख्रिया लोगोसे नैदि दा जोंना माने लुफुंबायसो दं नालाय गोदान बानायदों नालाय माने जों दा एसे माने एसे ओरै बोथ्रोदनानै जेनेबा आर'जखौथ' खनथारनांगौ नङा होमबा लोगोफोर जोंथ' मोदायावथ' फुजा होआबाथ' जाया बेनिखायनो माने जों एसे ओरै माने बोथ्रोदथ'नानै माने बै गोदानखौ ओंखारनाय समाव माने जों लांफिनगोन बेनि थाखाय माने बिदि खालामना दोनथ'नानै जों बेयावनो दा माने आर'जखौ गाबथ'यो आरो सोरबा खमायना खिथाहरबानो जाबाय जोंनि सिमेन्ट सापरि बियाबनि आनसलिक मन्दिरा बेनो आरोना नैबेनो आरो ओरैनो खर'निफ्राय लानोसै आरोना खर'निफ्राय नायलाबानो जाबाय नै बिदि खालामदों आरो बिराद डेन्जार गिदिर बानायखादों दै लोगोफोर नायना जाय नै लोगोसे ओरै फार माने बाथौ मिसन जोंनिनो बर'नि बाथौ मिसन माने स्कुल दं आरो इयाव लोगोसे इयाव माने गासै जोंनि बर' गथ'फोरानो बेयाव माने फरायफैयो आरो लोगोफोर दाहाय माने ससेखौ आं खोन्थाना होगोन दाथ' जेनेबा गामि गंथामजोंसो बानायनाय जादों आरोना नङा होमबा लोगोफोर दाथ' जेनेबा हमना ला 3 नम्बर जयपुरनि आरो टाडुनिया जों माने गामि गंथामजों माने गोलैदों आरो दिनै माने आर'जखौ जों खनगोन नोंथांमोना माने आं भिडिअखौ ससे होबाय थागोन नोंथांमोना माने जेबो दुखु मोननाङा आंनि सायाव मोनबा होयो आरोना बे मन्दिरा गोदान ओंखारबासो मोजां जासिगोन र' फाय ओंखारबा खालामबा बरिया दा जोंनाव बेयाव ओरैनो जोंहा फिसाफोरखौ मोजाङै लाखिनो खार'नै जोङो बेयावनो बावथुमबाय दं मन्दिर ओंखारबा जोङो हाय एसे बोसोर लाबावगोन बियोना बिदिनो जोंनि फिसा फिसौनि खार'नै मोजां जों माबाखौ गारनो हायाखै जों लाबाय थानांगोन बिदिनो जेथिया मन्दिरा ओंखारगोन होनब्ला बांसिन मोजां जाबावगोन हाय फाय बानायगोन टाइल्स साइल्स होजोबगोन एकदमबारे ओरैबायदि समायना खालामगोन जों दाथ' जों जेनेबा बोथोरथ'नानै खाथियावनो एसे जिरायनाय बानायथ'दो साइडआव बिदिनो जों माबाथ'दो आरो मोनबा माखौ सावजायो गोथारसो टाडुनियानि गोलैदों ना मा होनदों टाडुनियानि बिराद सिदा होदो दे आदा बिराद मोजां दंलै आंना बिराद मोजां आखिनो हायो आं सिदा खारोना मानसिया जाम्बाबाबो एकदम आंनाव मेम'रि दं बेबायदि आखिनायाव नलेज दं आरो नलेज दं बिलाइ फाथै बायदिसिनाफोरखौ आन्दाजैनो आखिनो हायो आं फरायनो रोङाबा आर्टसो जागौमोनलै रोङासै आनान गसाइ सोरजिगिरिया जोंखौ उदैनिफ्राय जोंबो बिदिनो आरो मा खालामनो उपाय गैया जोंनिया बिदा फंबाय बुरजामोन नालाय बिफाया हागदिया बेखायनो मा खालामनो उपाय गैया जायखिजाया सासेया मोजां जाबाय आरो नै जों खादो खासिग्रा खादो आरोना फाखोबोसो मेराय होनदो आदै बेखौ फाखोसेनि मेरायो माने खनथाम सेफायनांगौ ना गान्थिया होनदो गान्थिया बे खनसे बे खनसे बे खनसे बिदि खानांगौ आरो माने जादो हादो माथो हायोलै हायो बहुद मोजां हायो जों हायो ओरैबायदि समायना खानो हायो जों माने दस्रानिया माबायदि खोथा रोङा दै खिन्थु दस्रा गामियाव
बहुत नुदों आङो गाल्लाय गुजाय खानायफोरा प्लेनबो जाया ओमफ्राय बे मुथा खानानै दानस'नायफोराबो प्लेन जाया रोंजोबनो नागिरा आरो लिगेल मोनसे माबायाव जानांगौ समान जानांगौ आरो बे धोरोमनि माने फिसा फिसौ गासैनिबो खारन बिदि जानांगौ आरो लोगोफोर समान जानांगौ आरो बिदि खानाया बिराद बर'फोरा खाना थायो माने आदैमोना जोंना सामाना मोनफैबायानो जों बहायनोसै ना बेखौ सुनांसिगोन एबार जोङो सुवाखै ना दादै सुवाखै दा सुनांगोन दै लायनो र' जोंना माने दस्राया मा सानैखौ मिथिया खिन्थु इसोरनि गामिया गोरों जानांगौ जोंबो दुगामारि नालाय बार दै बहुत गामियाव बहुत थायो नालाय बेखायनो सबबो बिदिनो गामि एलेखानि मानसिफ्रा मोनसे धोरोमनि नालाय सबबो मिलायनांगौ आरो रोङाखैबा सिखायना ला रोङाबो खोथा सिखायना ला बिदि आरो रोंनांगौ ना सबबो रोंनांगौ जोंनियाथ' दा बुंनो थाङोबा जोंनि गामिनिया गासैबो फ्राय हायो हाजोब्बाय बे खांख्लिया खानाय गायनाय हेरिनाय दौरिनि बागैनो हाबावो दौरिखौनो नांबावलायासो ओरैबायदि हायो माने जोंना एक नम्बर न'खरनिया बेबायदि आरो माने खिन्थु दुगा मारिनाय होनना बुंनांगोन दुगाखौ मारिया खिन्थु रोंनायखौसो मावदो रोङाबाथ' मावखाया रावबो रोंगौ नालाय मावदो जोंना दिनै आर'ज खालामनाया एसेयावनो जोबथ'बाय आरो ना लोगोफोर लोगोसे दा जों बाथौखौ खुलुमनोसै हाजासे बोर बिनानै जेनेबा आलो गोजोनै संसारखौ मोजांलांथों होननानै बोर बिनानै जों दिनै थांसिगोन आरो जेनेबा दिनैनि आर'ज खालामनाया जोंना एसेयाव जोबथ'बाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय